हेलो फ्रेंड्स बयनोबो गोसो गोरबोनि अननाय आरो गोजोननायखौ हरबाय लोगोसे नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय मिजिंथियो गासिबो अबंगसानि अननायाव गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव गोदान खौरां लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै गोदान रादाबखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो गिबियाव गुरै आरज। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ बाक्सानि पाराभुटान सिमनायाव मानसि फाननो नागिरनाय जाथाया सोराङाव फैदों। गुजरातआव फाननो नाजादोंमोन उन्दै हिन्जावसाखौ। मदि सरकारा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्लगान होनायनि समावनो बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि पाराभुटान सिमानिफ्राय खामानि होनायनि बाथ्रा बुंनानै माखासे मानि उन्दै हिन्जावसाफोरखौ गुजरातसिम लांनो थियारि जादोंमोन सानैसो दुथाङा। दुथांफोरा हिन्जावसाफोरखौ लानानै मंगलबारखालि फुंबिलि समाव GJ14P7111 नं गारिजों गुजरात फारसे थांनाय बासआव थांनो नागिरनाय समावनो कुमारिघाटा पुलिसनि हानजाया बासनि सालायगिरि आरो एजेन्टखौ हमो आरो लोगोसे हिन्जावसाफोरखौ बोखाङो। पुलिसआ फोरमायोदि बे उन्दै हिन्जावसाफोरखौ नखरनि सोद्रोमाफोरनो मिथिहोआलासिनो गुजरातआव खामानि होगोन होनना लानानै थांनो नागिरदोंमोन। गुजरातनि गुबुन गुबुन जायगायाव ना फेक्टरियाव खामानि होगोन होननानै हौवा हिन्जावजों लोगोसे उन्दै हिन्जावसाफोरखौ सिरियै लांनो नाजादोंमोन। सिखाव सुलुंनि खौरां बायदियै कुमारिघाटा पुलिसआ बासखौ हमना मोनो आरो नायबिजिरनायाव मिथिना मोनोदि गुजरातनि रामेश्वरी मुंनि नानि फेक्टरियाव बे सुबुंफोरखौ खामानि होनायनि मुङाव गुजरातनि बासआव सिरियै थिखांना लांनो नाजादोंमोन। पुलिसआ गावनि फारसेनिफ्राय एजाहार होनानै तामुलपुर पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामो। गोलाव समनिफ्राय मानसि फाननायजों सोमोन्दो थानायनि अजद दं जायफोरखौ पुलिसआ मैया हमदों। मख'जाथावदि जाय समाव रायजोआव मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनाया बन्द जानानै दं बेफोरबायदि समाव गुजरातनि बासआ आसामाव माबोरै हाबनो हाखो बेयो साननो गोनां बाथ्रा। तामुलपुर महकुमानि पुलिस बिबानगिरि रुपज्योति कलितेया कुमारिघाटा पुलिस थानायाव सौहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। नायबिजिरनायनि जाहोनाव हमजानाय दायनिगिरिफोरनि मुं फारिलाइखौ पुलिसआ खौरां बिजोंनि सिगाङाव फोसावनानै होआखै। बोखांनो हानाय सास्नि उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ बाक्सा जिल्ला खुदिया अनसाय आफादाव लांनायनि राहा खालामदों पुलिस बिफाना। नैथि रादाबाव दङ केएमबिनि बानजायनायाव क'क्राझार सोहोराव सिबस्रांनाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझार मिउनिसिपाल बर्ड आरो आइडल एनजिअ लोगोसे वार्ड नम्बर 3 नि इउनिटफोरनि जुथायै बानजायनायाव गोजोननि सोहोर क'क्राझार नोगोराव साखोन सिखोन सिबस्रांनाय हाबाफारि मावफुंदों। क'क्राझार सहरनि गोजाम फ्लाइअभाराव लामानि दाखोर दालाफोरखौ क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा रानी ब्रह्मजों लोगोसे आइडल एनजिअनि मावफारियाफोरा सिबस्रांदों। खौरांगिरिनि सिगाङाव मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ बुङोदि BTRनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार सहरखौ गोजोननि सहर साखोन सिखोन सहर आरो सोमखोर सहर होनना फोसावनायनि उनाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ बे हाबाफारिखौ आमथिसुवा फोरबोजों लोब्बा लाखिना दिनै मावफुंदों होनना बुंथियो। दैज्लां बोथोरनि अखाजों सहरनि नालाफोरा दाखोर दालाफोरजों बुंफबनानै दैबाना थासारि सोमजिहोयोमोन नाथाय बे बाराव जानाय नङा होनना बुंथिनायजों लोगोसे साफ्रोम नोगोरारिफोरखौ सांग्रांथियै दाखोर दालाफोरखौ गारनांगौ होनना बुंबावो प्रतिभा ब्रह्म बिथाङा। थामथि रादाबाव दङ सोमोनांथाव खौरां एबि बेलार मुंनि 50 बोसोरनि सासे आइजोआ सोमोनांथावै गावखौनो दाबि खालामदों। गावखौ इलियाना मोजां मोनो गावबो इलियानजों मोजां मोनलायो होनना दाबि खालामदों। लोगोसे आइजोआ दाबि खालामबावदों इलियाना UFOजों फैनानै गावखौ लांफैयो आरो गुबुन मिथिमोनै ग्रहआव दावबायो होननानै। दानिया फैबाय गुबुन मोनसे खौराङाव दिनै कार्बि आंलं गावखुंथायनि 7थि बोसोरारि गायसनथाय सान। बे सानखौ कार्बि आंलंनि खुंथाय सोहोर डिफुआव रं बिरं गाबगोनां हाबाफारिजों फालिदों। कार्बि आंलं गावखुंथायनि गाहाय खुंगिरि तुलिराम रंहांनि मासि सामलायनायाव गेवलां मेल जानानै थाङो। बे मेलाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बाहागो लायो। बाहागो लानानै गोनांथार बिबुंथि होनायजों लोगोसे गोजोन हामलायनायबो होयो। आसामनि लांदां जानाय 4निफ्राय 5 बियाबाव उफ्रा बिसायख'थि जागोन होनना रन्जित दासआ बुंथिदों। बावैसो सिगां बिधानसभा बिसायख'थि जानानै थांदोंब्लाबो थाबैनो आसामाव 4निफ्राय 5 बियाबाव उफ्रा बिसायख'थि जागोननि इसारा होदों रायजो BJPनि आफादगिरि थामहिनबा मन्त्रि रन्जित दास बिथाङा। मन्त्रि बिथाङा मंगलबारखालि बरपेटायाव खौरां बिजोंनि सिगाङाव तामुलपुर गसाइगाव मरियनीजों लोगोसे आरो 2 बियाबाव उफ्रा बिसायख'थि जागोन होननानै गोख्रोङै बुङो। मन्त्रि बिथांनि बे बुंथियाव मोनसे खोथा रोखा जादोंदि सानसे साननैनि गेजेरावनो बेरेखा दोलोनि आरो सोरबा सासे MLA BJP दोलोआव हाबगोन होनना। मख'थावनादि दासिम उफ्रा बिसायख'थि जानो गोनां बियाबफोरा जादों गसाइगाव तामुलपुर आरो मरियनी। रुंसारि माजेन्द्र नार्जारिनि न'आव नखरनि सोद्रोमाफोरखौ खौरां लाफैदों कंग्रेसनि MLA आब्दुल कालाम रशिद आलमआ। थांनाय 22 मे खालारखालि
28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि बिथां MLA माजेन्द्र नार्जारिया कर'ना जिउसाजों गाग्लोबजानानै देहाया लोरबां जानानै हरखाब जिउ गोमानो गोनां जादोंमोन। दिनै बिथां रुंसारनि नखरनि सोद्रोमाफोरखौ खौरां लानो फैदों कंग्रेस दोलोनि MLA बिथां आब्दुल कालाम रशिद आलम जादब सोरगियारि आरो बङाइगाव जिल्ला कंग्रेस दोलोनि आफादगिरि बिथां शंकरा प्रसाद बिथांमोनजों लोगोसे कंग्रेसनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना रुंसारि बिथां माजेन्द्र नार्जारिनि मांखरसालियाव बिबार बावनानै 1 मिनिट आरज गाबो आरो दुखुथिया नखरनि सोद्रोमाफोरजों सावरायलायनानै बिथांनि रुंसारि जालांनाया जोंनि थाखाय गासै आसाम रायजो राजाफोरनो दुखुनि खौरां होनना फोरमायबावो। मानोना बिथां माजेन्द्र नार्जारिया गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफोरखौ समान नोजोरजों नायनानै जौगानायनि हाबा मावदों आरो सासे जोबोद गुरै गोसोनि दैदेनगिरिमोन होनना फोरमायबावो। दानिया फैदो जोबथा खौराङाव गोजोनथाव खौरां BTCनि आबाद बिफाननिफ्राय सा 104 मुलाम्फायारिफोरनो ट्रेक्टर रानदों। दिनै क'क्राझाराव BTCनि आबाद बिफाना आबादारिफोरखौ बैगानिक राहाजों आबाद दिहुननो आरो आबाद बिथिङावबो जौगाखां खालामनायनि थांखिजों गंब्रै जिल्लानि सा 104 मुलाम्फायारिफोरनो SOPD 2020-21 बोसोरनि बिथांखिजों 50% रेहाय होना पावार टिलार ट्रेक्टर राननानै होयो। BTCनि आबाद बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा कनसियाम दासआ क'क्राझार सोहोराव थानाय BTCनि आबाद बिफाननि डाइरेक्टरनि मावखुलियाव पावार टिलार ट्रेक्टर राननानै होनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि सा 37, चिरां जिल्लानि सा 15, बाक्सा जिल्लानि सा 37 आरो उदालगुरि जिल्लानि सा 15 मुलाम्फायारिफोरा मोनफुंनो हायो। खौरांगिरिनि सिगाङाव BTCनि आबाद बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा कनसियाम दासआ बुङो दि BTCआव आबादानो बयनिख्रुइ गाहाय। बेनिखायनो सोरखारा आबाद बिथिङाव जौगाखां खालामनायनि थांखिजों गंब्रै जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव गोबां मदद खालामगोन होनना रोखा बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। उननि समाव बेबायदिनो गोदान बर' रादाब नायनो हागोन। गोजोन्थों।